खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ खौसेथिनि सायाव बाथ्रा बुंथिदों। बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो बे समाव खौसेथिनि जोबथा बाथ्रा एबा बिथाङा मा सानदों बा खौसेथिनि सायाव बिथाङा मा बुंगोन बेनि सायावनो मोनसे सोनारनानै दं। मानोना बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे जायखिजाया मोनसे राजखान्थि हान्जा एबा बे समाव राजखान्थियारि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै बिथाङा सर्त गैयालासिनो जायखिजाया बिथिंजों बिथाङा जुदि गोरोबनायनि थाखाय फैयोब्ला जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया आरो बिथांखौ जोङो बरायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे खौसेथि जायोब्ला मोजां आरो खौसेथिनि थाखाय बयबो रायजो राजाफोरानो बे समाव हास्थायदों। खौसेथिखौ बयबो हास्थायदों, नाथाय खौसेथिखौ लानानै जाखिनि राजखान्थियारि बाथ्रा बे समाव बुंथिदों, नाथाय बे खौसेथियाव जे हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो सर्त गैयालासिनो एबा जेबो बे खौसेथिखौ लानानैनो मोनसेबो जुदि सर्त जुदि गैयालासिनो जुदि फैयोब्ला एबा गोरोबनो थाखाय बे समाव फैयोब्ला बेवहाय जोबोदनो बरायनाय थागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। जुदि खौसेथिनि मुङाव मोनसे सर्त एबा जायखिजाया मोनसे बिथांखि जुदि होयोब्ला बा टारगेट जुदि लायोब्ला बे आयदाखौ लानानै बा खौसेथि जानायनिफ्राय जानगाराव थागोन एबा खौसेथि जानाया फेलें जागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म। आरो बेखायनो बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया जेबो जुदि सर्त गैयालासिनो बे समाव जुदि खौसेथिनि थाखाय ओंखारबोयोब्ला खौसेथिनि थाखाय बिथाङा बाहागो लायोब्ला बेवहाय जोंहा बरायनाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। जुदि खौसेथिनि मुङाव जुदि सर्त थायोब्ला बे खौसेथिया मुङावल' खौसेथि जागोनखौ फोरमायथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। दानिया फैदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। এটা সমীকৰণৰ কথা আহি যায়, ফৰ্মুলাৰ কথা আহি যায়, কমন মিনিমাম প্ৰগ্ৰামৰ কথা আহি যায়। তো যদি একত্ৰীকৰণ যদি হৈ যায় মইতো ভালেই পাম, কাৰণ ইয়াত এটা আমাৰ সংঘাত কাজিয়াবিলাক শেষ হৈ যাব। কিন্তু এইটো সময়েহে ক'ব কেনেকুৱা হয়। যে মই বিচাৰিম হোৱাটো ভাল, কিন্তু এতিয়া আমাৰ BPF দলৰ যিটো মুৰব্বী হাগ্ৰামা মহিলাৰ ওপৰত গোটেই বস্তু নিৰ্ভৰ কৰি আছে। তেখেতে এই একত্ৰীকৰণটো লৈ পেলাই কি ধাৰণা লৈ আছে, তাতে যদি চৰ্ত আহি যায় আৰু যিহেতু চৰ্ত পূৰা কৰিব নোৱাৰে সেই ধৰণৰ চৰ্ত যদি আহি যায় তেতিয়া এইটো ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত আকৌ ব্যাঘাত জন্মিব। কিন্তু মই আশা কৰিছোঁ কৰক মানে এই বিবাদত মই নাযাওঁ। তেওঁলোকে ৰাজনীতি ইলেকশ্যন আহিছে যেতিয়া এইবিলাক কথা কাটাকাটি হ'ব, মই এই বিবাদত নাযাওঁ। এতিয়া কথাটো হৈছে কি মই UPPLৰে মানুহ। UPPL যথেষ্ট শক্তিশালী আৰু UPPL এই নিৰ্বাচনত একক সংখ্যাগৰিষ্ঠতা বা মেজিক নাম্বাৰ পোৱাৰ এটা সক্ষম ক্ষমতা আছে। আমি তাৰ কাৰণে প্ৰস্তুতি চলাই আছোঁ। তাতে যদি হাগ্ৰামাই ভাবে যে আমি একভাৱে খেলিব লাগে তাত ফৰ্মুলাবিলাক ঠিক কৰি আহিলেই হ'ল।